गोदोनायावहाय बर'नि कालचार आर'नाइखौ लानानै बेरायदों लोगोफोर सिक्किमावहाय मालायफ्रा जेखि सानथों आरो आंनि कालचारखौ फालिबाय थेवबो। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे ब्लगाव गोसो गोथारै फिन खेबसेबाव बयखौबो बरायबावबाय। स' आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायखालांबाय थागोन होननानै। ओमफ्राय आं दायो नोंथांमोननो सिक्किम रायजोनि मोननैसो जायगाफोर खोन्थागोन लोगोफोर, नोंसोरो नायलांबाय थाबानो जाबाय। बे जायगायाव मानसिफ्रा माबोरै संसार जायो, माबोरै न'खर खुङो, आरो बे जायगानि थासारिफ्रा माबायदि गामिनि थासारिफ्रा आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थालांबाय थागोन। आरो नोंथांमोना जाय आंनि चेनेलाव गोदान, चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामदो आरो लोगोफोर। ओमफ्राय बेवहाय गोजांनाया ओरैबायदि आरो जोंनि आसामनिजों मिलाया, बेनिखायनो थफि जेकेट हमनांगौ जादों आरो थफिखौबो खुनो हाया, ओरैबायदि गुसु। ओमफ्राय खुवाबो खुगासिनो दं आरो भिडिअखौ बारा साफा नुवा खुवा खुनाया। ओमफ्राय दा मिउजिकखौ माबायदि खोनादोंथाय आंबो बारा मिथिला। नै आं दा थारमाने हाजोआवसो दंफैयो, दै गनाय जायगायावसो। नै बे दै गनाय जायगा आरो हाजोनिफ्राय दै गबोगासिनो दं ओरै बे हाजोजोब। ओमफ्राय ओरै आं दा हाजो गेजेर खन्द'आवसो दं आरो ओरैजाय गाहायथिंबो दै दंथारो, ओइ गाहायथारजों। र' नाजागोन आं भिडिअआव देखायनो। ओमफ्राय लोगोफोर, बे जायगानिहाय दैखौ माबायदि जायो होनबा दा नैबे दै बोहैबोदोंना हाजोनिफ्राय दै गनाय, बेखौनो जायो आरो ओंखाम संनाय मानाय जिखुनु न'आव बाहायनाय दैया बिदिखौनो बाहायो आरो फिल्टार खालामनांगौ थारमाने। नै दैया बेनो आरो। ओमफ्राय दा नुदोंना नैबेयो नै जाबाय दै पाइप आरो बेजों बे पाइपजोंहाय न'आव लांबाय, ओमफ्राय बेनिफ्राय पाइपआव सोनानै लांबाय न'आव। बिदिनो जानांगौ आरो न'आव बाहायनायाहाय फिल्टार खालामनानै। ओमफ्रायथ' दैया मेसेङाव राननोबो हागौ, दाथ' मेसें बोथोरानो जाबाय, दैज्लांबा अखा हानाय मानाय बुरजा बोहैगोन आरो। ओमफ्राय दैयाथ' रानोबा एसे प्रब्लेम जानो हागौ बाहायनायफ्राव। ओमफ्राय आं दा खोन्थालांबाय थागोन। जायगाफोरखौबो आं गोदानसोना बारा मिथिजोबा आरो मा जायगा होनो। थारमाने बियो गेंटक खाथियाव जायो आरो गेंटकनि माबाजों जाबाय खोला सोनाब जायो आरो गेंटक टाउना। बेनिफ्राय सा सानजा थाबाय। गेंटक होनोबा थारमाने सिक्किमनि राजधानि जाबाय आरो गेंटकआ। जोंनाव जेरै आसामनि राजधानिया गुवाहाटि, बड'लेण्डनिया क'क्राझार, बेबायदि जाबाय आरो। स' आं दा नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै, नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय नै दैया ओरै बोहैलांथारबाय, बिसोरो अन्थाइजोब आरो नै बिसोरो अन्थाइजोब। नै बे जेसेबां हाजो गोजौ नुदों आरो थारमाने अन्थाइआ बिदि अन्थाइजोबानो बिसोरो। ओमफ्राय आं दा खोन्थालांबाय थानोसै र'। आं दा फैनानै गंसे न' खाथियाव सफैदों आरो आं नायनि माबायदि गामिनि न'फ्रा। खोन्थालांबाय थागोन लोगोफोर, नोंसिनो नायलांबाय थाबानो जाबाय। लाइ मैगङा नै बरियाखा। ओमफ्राय आं दा न'आव सफैबाय, खोन्थालांबाय थानोसै। नै लोगोफोर, बिसिना ओमफ्राय दैखौ लाबोनानै बिदि ड्रामाव जमा खालामबाय आरो पाइपजों लाबोनानैहाय। ओमफ्राय नै बोरमा फिदों आरो बोरमाखौ थारमाने माबायदि फियो, बिसिना हाजो जायगाना हगारा आरो बिदिनो गग्रा लुनानै दोनो, ओमफ्राय गांसो लाबोनानै जाहोफैयो आरो नै बोरमाफ्रा। ओमफ्राय नै बिसोरो गामिनि न' हाजोंनो बानायदों दै बे न'खौहाय, ओमफ्राय कालार होदों आरो। ओमफ्राय ओरैबायदि खुवा खुनानै दं, बैजों मोनसे टाउन दं, बै गोजौजोंहाय खुवा खुनायनि थाखाय सिनायहरला आरो बिराद खुवा। नै दहाय एसे फुङाव बारा खुवा गैयामोन आरो लोगोफोर। नै बियो ओमफ्राय मोनायाव बिराद मोजां फुजा बा मेलाफोर बायदि साथिजोबो आरो न'नि टाउननि लाइटआहाय। ओमफ्राय स्राङावथ' बिराद मोजां नुहुरो आरो खुवा खुवाब्ला। नै बै नेसनेल रड जाबाय गाहायनिया, र' आं एसे जुम खालामनि। नैयो ओमफ्राय बै गाहायथारजोंहाय दै दं, टेस्टा दै आरो बे सिक्किमनि दै जाबाय, गिदिरसिन दै बेनो। बहाय बारा गिदिर नङा आरो बाव थारमाने दालाय जाफैबायना खर', ओरैजाय एसे आफाङाव एसे गिदिर आरो नै हेल' नैबे न'। ओमफ्राय नै बिसिनावबो थारमाने बै न' नुहुरनायनि मैगं आरो बे नै आलु मैगं, बारा बुरजा नङा, 10 बिगासो जागोन खोमा होननायसो जानोसै। जायगा गैयाना बिसिनावहाय, बिदिनो दखरसे खालामनानै मैगं जानांगौ आरो मैगङा बिराद मोजां जाबावोसो। आलु मैगं बियो
ओमफ्राय नैबेयो मा बिफांथाय बेवहाय फाथै बिफां दं ओमफ्राय हनै थालिर दं नैबे नुनायफ्रा गासिबो मैगं गायग्रा जायगाजोब आरो बाव मैगं गायजोबो नै थाखो थाखो बिल्डिं गाखोग्रा आलि बायदि जाबाय बेयाव नैबेयाव दब्लायसे जालायबाय नैबे मोनसे ओमफ्राय ओरै फारि फारि जालांबाय आरो गाहाय गाहायनो बे लामानिफ्राय फैनाय लामाया ओमफ्राय ओरै फैबाय आरो ओरैजाय खस्थ' जायो संसार जानायफ्रावथ' जाखानाय नङा आंजों बेबायदि हाजो जायगायाव बैयावबो न' गंसे दङ नै गोथां कालार नुदोंना ओमफ्राय न'आथ' बारा खाथि खाथि गैया आरो गोजान गोजान बहाय टाउन एरिया नङा नालाय टाउनाबो बैजों दंमोन खुवा खुनायनि थाखाय न'फोरासो सिनायहरदोंमोन खुवा मोनब्ला नुहुरगौमोन आरो दाथ' खुवाना बिरादनो गुसुआथ' ओरैबायदि गुसुखा जोंनि आसामनि फानथाम बारा होनजायो बारासिनसो जाबावगोन गुसुआ आं जेसे हायो एसे नोंथांमोननो भिडिअ देखायनो नाजालांबाय थागोन लोगोफोर भिडिअखौल' नोंथांमोनहा इन्जय खालामलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय लोगोफोरनो आं दहाय हरै गोजौआवहाय मोनसे दै फिसासा न'आव जाग्रा खोन्थादोंमोन ना नैबेनो नै दैया ओरै बोहैबोथारबाय ओमफ्राय आं दहाय खोन्थानाय न'आव ओरै गोजौआव थाबाय आरो ओमफ्राय बेनिफ्राय नै बेवहाय नै माइ गायदोंमोन हाखांजोब्बाय आरो माइ दुब्लि बियो ओमफ्राय आं दा हाजो गाहायाव ओंखारगासिनो दं टेस्टा दैखौ खोन्थानोसै नोंसोरनो नायलांबाय थाबावबानो जाबाय मा जायगा गोदान गोदान जायगा नुबाय थागोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिमल' नायबाय था नै दैया बेनो आं थांसै दा ओमफ्राय दैयावहाय गाहायाव ओंखारगासिनो दङ आङो सावना दै बाज्रुमनाया बिराद दावराव आरो माबायदि खोनागोनथाय रायलायनायखौ अब्लाबो नायलांबाय थादो नैबे सिरांनि बेरायफाग्रा लोगोफोर नै अन्थाइआ बेसेबा गिदिर गिदिरखा नै अन्थाइआ लोगो बियो ओमफ्राय नै दालाङा माबायदि नायदो अन्थाइआ साहाया ओरै थाबाय ओमफ्राय ओरैजाय सानजा थाबाय आरो नायलांबाय थाबावदो कर जाएगा सासे नेपालि दाजु लोगो मोनदोंमोन आं नेपालि रायलायनो रोङालै हिन्दीसो रायलायो सोंदों आरोखि थारमाने जोंखौ आसामनि मानसि नालाय जोङो माखासे लोगोफ्रा उन जाबाय जोंहा भिडिअ बानायनानै नै लामाया बरिया सिलसिलखा दा टाइमा फुंबिलि टाइमसो थारमाने बेसेबां जाखो 8:51 9टा जासिगोन दहाय आं न' खोन्थानायाव बै गोथां नुहुरनायानोमोन ओरै न' दंजोबो आरो हाजोआवहाय टेस्टा दैया बेनो लोगोफोर ओमफ्राय हरैहाय एसे खोला थांनानै बिराद गिदिर आरो बे दैया मारफै दं बैयाव नामा हाजोआ गोलोमजोबखाबाय हाजो गाखोबोनानै गस्ला खुनांसिगोनसो हा बरिया गिदिरलाय बे अन्थाइआ गाखोनो मोनबा मोजां जागौमोन लामाया मैया अखा हानानै गाज्रि जाजोब्बायलै खारखोनांबायसो जुथा गानबावाखै सेन्देलजोंसो गालिनबाथाय सेसखा दैया सेस हाब्रुआव गाबोबा सेन्देला जालालै आयै
अखा हानायना लामाया नै हाजो गोजौ गाखोलांनाय हाब्रु जालाजोब्बाय माखासे गोलोमजोब्बायलै सासे बेसेबा गोजानावसो थाबाय आंहा गेजेरावसो ओमफ्राय नै होसोबाबो मोना जेकेट टेकेट खुजोबनांसिगोनसो दसे उनाव सानाबो ओंखारखाया दाबो खुवा खुजोबनाय जायगायानो नै साना लाजिदों थारमाने दिनै ओंखारनो मटरा जि गोजौ गोजौ जायो माथो बिसोर लागो नालाय मैगं फोनायजों हनै बिसोरावहाय ओमफ्राय नै जोंनि जायगानिफ्रायथ' भुटान हाजोफोरखौ नाहरबा साइसआव न'आनो गैया मारै थायो सानो आरो ओमफ्राय नै बेफोर जायगायाव फैयोबा न'आनो न' आरो लामा जोबगाखौनो प्रब्लेम गैया प्रब्लेमा खालि दैनिल' प्रब्लेम जायो आरो बे जायगायाव एसे थारमाने लोंनाय दैया बिसिना जोंनि बायदिथ' दमकल दैखरफोरनिफ्राय मोनाना ओमफ्राय बिसिना थारमाने हाजोनिफ्राय फैनायखौसो पाइपजों आजावनानै लोंनांगौ जायो आरो बेनि थाखाय एसे प्रब्लेम जायो लोंनाय दैफ्राव लामाया नै हाब्रुजोबथार नेसनेलनि गोजौजों फैबाय बियो दहाय जों फैनाय नेसनेल हाइरडआ बैजों थाबाय गाहायथारजोंहाय हाब्रु नांबाय आंना आथिं सुवाबा जाला थेंक इउ आंखौ मदद होनायनि थाखाय फुला बरियालै नै बियो केमेरायानो खुवानि थाखायनो साफा नुवालै खुवायानो मैले खालामजोबो नै बिसोरो मैगंजोब आरो मा मैगं दङथाय गमथां माथां दालिफोरबो दं खोमा मैगं गायजोबनाय बिसोरो लामा गायनो फैबाय हाजोआवबो औवा बिफां दंलायबावोसो नै औवा दंफां थालिर इसेबां गोजौ गोजौआव हनै माब्रै न' लुयो मारै आसरितसो मोनगोन ओमफ्राय थांनो फैनोथ' लामाफोरनिथ' बबेबा जायगायाव प्रब्लेमानो गैया होनजायो नै बिसोरजों गारि खारजाजोबो आरो लामाफ्रा आयै सेना गावबायलै सेस गोलोमनानै गस्ला खुनांबाय टफिबो खुनांसिगोन र' दा बावैनो गोदोनायावहाय बर'नि कालचार आर'नाइखौ लानानै बेरायबाय आं लोगोफोर सिक्किमावहाय मालायफ्रा जेखि सानो सानथों आरो आंनि कालचारखौ फालिबाय थेवबो पड़ेगा हम लोग को बंद करके आओ हाँ जो लास्ट है ना वो साना दासो साला खावब्लाब्ला नुजाबोगौ मैगंफ्रा बरिया जायोलै जोंनि आसामनिखौथ' दानफायलाना गाहरजोबना साबसिन नै मटरा लाइगावराव सफारि गोजौ जौ मटरा बिसिना होमबाबो दस्रालै जोंनाबो बिदिनो खालामना खाना माबाना होलाय नै आलुआ साफा मैगं गायजोबो नै हाजो हायावहाय साइसआव माब्रै मैगं मोनजायो बबेनिफ्राय मोनोसो सानगोन गासिबो मैगं जोबखानो ओमफ्राय नै नाहरदो साफा हाजो न'जोब आरो
मबाइल चार्ज औ नै दहाय जों बारस'नाय लामायाव ओरै गाहाय जों मोनहैफिनबाय नारें फिथाइ दंलायबावोसो दाबो गोदै जागोन नामालै हरि बाबरे मामि कैसे जायगा है रे दहाय जों हाइरड गाबोनाय लामाया हनै बेनोमोन गाहायजोंहाय ओमफ्राय दैया हनै बै अन्थाइ जाबाय आरो लेथ्रा जोबनाय बे दै बोहैबोनाया बे लामायाहाय ओरैजाय गेंटक थांबाय आरो सानजा सा थांबावबानो जाबाय आरो गेंटक मोनहैनोबा बेनिफ्राय चाइना मोनहैनोबोथ' बारा गोजान नांला 20-30 किल'मिटारसो थांबानो मोनहैसिगोन बायदि मोनदों आङो गोजौसिनजों गाखोनो नागिरनाया गाखोनो तिम्रो फोटो देखाइ मैले पकाइसकेँ दाउआ बरियालै हनै हाजोआव गोरलैलै बियो नैबे गासिबो अन्थाइजोब अन्थायानो बेबायदि हाफोरबायदि खानानै थायो आरो हाजोआवहाय अन्थाइजोब बियो जोङो ओरै गोजौजों बेरायना फैबाय ओमफ्राय बे दहाय लामाया जों फार्स्ट गालांफिननायमोन दा बेजों फैफिनबाय आरो साना लोगोफोर ओमफ्राय आं भिडिअखौ दिनै बेखिनियावनो फोजोबथ'नोसै ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनफिनबावगोन आंखौ थाबैनो ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा सापर्ट खालामदो आरो आंनि चेनेलाव दिनैसो गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो बिदिब्ला आं भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव आं बिनिफ्राय साबसिन जायगा नोंथांमोननो देखायनो नाजाबावगोन लोगोफोर बाय बाय बिदिबा बयनिसिमबो गोजोननाय थाबाय बियो दै गग्रा जायगा नै लोगोफोर
ओमफ्राय दैज्लांबा दैया बिराद गबोनो हागौ आरो दाथ' गैयानो ओरैनो निजिरा बायदि एसेल' दं दैया ओरै थांबाय दहायनि दै गिदिर औ बे गाहायजों थाथारबाय आरो औ नै रडआ बेनो रडआ लामा जाबाय बियो नेसनेल रड गेंटक थांग्रा जाबाय हाजो जायगायाव बेरायनांगौआ मुस्किल नङा आरो गोबां गावखौनो बिराद साबधान लानांगौ थारमाने लामायाबो लामा गिदिर मोनाना ओमफ्रायथ' हाग्रा जोब नै गामि ओनसोलसोना बेयो बिराद गोजान गोजानावसो आरो न'आहाय खाथि खाथि नङा ओमफ्राय ओरै बैसोरथ' नै हाजो थिखिनियाव न'जोब बिल्डिं टाउन दं आरो बेवहाय ओरैजाय न'जोब बेयावथ' ओरै हाग्रा बिफां दंजोबो आरो ओमफ्रायथ' आं ओरैजाय नुदोंना नै लामाया बिदिजोंनो थाबायलांनांगौ आरो लामा गोरलै गोरलै दंमोन थाबायग्रा गारि मथरनि सुबिदाथ' गैया जाहैबाय मेङाबा आबो लांबावनां बेगा फिथाइ थाइजोबखाबाय गैला आंनो लास्टखामोन